Welcome back to our Gwrlwi solution channel for नोंथांमोन। तो दिनै जों नै भिडिअनि गेजेरजों सोंथि R2नि 10 नाम्बारनिफ्राय जों बाखि जा दं बेखिनिखौ सावरायगोन। तो नोंथांमोना जुदि बेनि आगोलनि क्लासफोरखौ नायाखैबा जेनेबा पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 खौ नायाखैबा नायनानै ला प्लेलिस्ट थांनानै। दा जोंनिया नैबे जागोन पार्ट 4। तो कुइसनखौ नायदो जोंना गाहायनि दशमिक अनजिमाफोरनि बर्ग रोदा दिहुन। तो दा बेबायदि जोङो बे सिगांनि पार्टआव जोङो दशमिक गैयैखौ सोलोंदोंमोन। तो नोंथांमोना दशमिक गैयैखौ नायनानै लायोबा एसे मोजाङै बुजिगोन होनना आं सानो। तो अब्लाबो जायफोरा बुजियाखैबा सिगांनिखौ नायना ला आरो बुजिदोंबा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। तो दा 1 नाम्बाराव जोंनिया मा दङ 12.25। तो दा बर्ग रोदा मियानि बायदि आगोलनि क्लासनि बायदि आरोना। तो 12.25। तो बैखौ आगोलनि क्लास बायदिनि बायदि बर्ग खालामना ला, मोननै जरा खालामना ला। तो दा बेखौ 12 मोननो थाखाय जों 3 सानजाब जागोन। 3 सानजाब 3 होबा नैबे जागोन 9 माने बेसेबां आगलायगोन नैबे आगलायगोन जोंनिया 3 साब फैबाय। दा नै पइन्टखौ जिहेतु सिङाव लाबोबाय नै सायाव जोंनिया मा होनांगोन जोंनि पइन्ट होफानांगोन जिहेतु पइन्टखौ जों सिङाव बोखोबाय। तो बेनिफ्राय नै 3 दाजाबदोबा नै जों 3खौ 3 होदोंबा जिहेतु जों आगोलनि रुल बायदि 3 3 दाजाबनानै जों बेबायदि लिरो। दा नै जों मा मोनसे अनजिमा होबा जोंनिया नै दों जोंनिया ग्रोब जाहैगोन बेखौ नायनांगोन जों। दा बेखौ जों जुदि 5 होयोबा जोंनिया मोनहैगोन बेखौ आं मिथिबाय। नैयाव 5 होयोबा नैयावबो 5 होनांगोन जोङो। अब्ला नै नाय 65 दों जोङो 5 सानजाब नांगोन आरोना बे आगोलनि रुल बायदि। 5 जों 5 बेसेबां 25 नै सा थांबाय 5 जों 6 दों 30 32 जों 32 जोंना बेखौनो मोनहैबाय 3.25 मोनहैबाय आरोना जोंनिया। तो नैबे दा लाथिख' जाबाय। तो दा एन्सारा जोंनिया मा जागोन एन्सारा जाबाय जोंनिया 3.5। तो आगोल जुदि आगोलनि क्लासखौ नाय जुदि मोजां बुजियाखैबा अब्ला बांद्राय बुजिगोन। तो दा जों नेक्स्ट कुइसनखौ सावरायलायनोसै। तो दा नेक्स्टआव मा दङ 2 नाम्बाराव दङ जोंनिया 24.01। तो दा बेखौबो जोङो खालामलायनोसै 24.01 बेखौ जरा खालामदो फार्स्टते। तो दा नैबे जोंनिया 5 होनोथ' हाया 4 होनांगोन। 4 होबा जोंनिया बेसेबां 16 जाबाय। बेनिफ्राय नैयाव 14 निफ्राय 6 थांबा जोंनिया बेसे थांगोन 8 थाबाय। बेनिफ्राय नैबे बिथिंथ' से लांबाय नैयाव जेबो गैला। तो दा नैयाव जिहेतु पइन्टखौ बोख्लायदों नैयाव दा पइन्टखौ होबानो जाबाय आरोना। तो दा नैयाव पइन्ट होबाय ओमफ्राय 0 1 जाबाय। तो बिनिफ्राय जों आगोलनि रुल बायदि नैयाव 4 दाजाबबाय 4 दाजाबना जों नैयाव 8 मोनबाय। एबार मा सानजाबबा जोंनि बेखिनिखौ मोनगोन बेखौ नायलायदो। तो दा जों जुदि जोङो 9 सानजाबबा मोनो ना मोना नायनोसै 89 मानो 9 सानजाबखो बेखौ आइडिया लानांगोन आरोना नै अनजिमानि उनथिंजाय मा दं बेखौ नायनांगोन। उनथिंजाय 1 थायोबा जोङो बेखौ 1 नङाबा 9 लाथारनांगोन बेखौ जों केलकुलेसन खालामनानै मिथिखायो आरोना। तो दा 9 जों 9 सानजाबा 81 8 जाहैबाय आरोना माने 8 आगलायहैबाय। ओमफ्राय 8 जों 9 सानजाबा बेसेबां 72 72 जों 8 दाजाबबा जोंनिया बेसेबां मोनगोन 80। तो दा जोंनिया अभियासलि जों मोनहैखाबाय एन्सारखौ। तो दा नैयाव 9 होबा बेयावबो 9 होनांगोन जोंनि एन्सारा मा जागोन 8.01 जाहैबाय। तो दा नैबे मा जाहैखो जोंनिया लाथिख' जाहैबाय। तो दा एन्सारा मा जाखो दा बेनि एन्सारा जाबाय जोंनिया 4.9। तो थिग बिदिनो जोङो नेक्स्ट कुइसनखौ खालामलायनोसै। नेक्स्ट कुइसना मा दङ नाय नेक्स्ट कुइसना दङ 146.41। तो बेबायदि दङ नैबे जाबाय 3 नाम्बार कुइसन बेखौ जों सावरायलायनोसै। सेम आरोना रुला सेम 146.61। दा बेखौ नोङो नैबायदि जरा जरा लिरना ला नैबायदि जरा जरा लिरबाय लास्टआव जोंनिया 1 आगलायबाय। जितु 1खौ जोङो बर्ग बेबायदि 1 into 1 बानो 1 मोनगोन। तो दा बेखौ जोङो 1 खौनो लानांगोन। तो 1 लाबा 1 मोनबाय। तो बेनिफ्राय 1 दानख'बा 0 मोनबाय। बेनिफ्राय 46खौ लाबोग्रोबाय। तो दा बेनिफ्राय जों 1 दाजाबबा जोंनिया बेसेबां मोनखो 2 मोनबाय। एबार नैयाव दा नाय एबार मा होबा जोंनिया बिसनि खाथि एबा डाइरेक्ट एक्जेक्ट बेखौ मोनगोन बेखौ नायदो। तो दा 2 जों जुदि जोङो 3 होबा जोंनिया मा मोनगोन 3 होनो हानाय नङा 2 खौनो होनांगोन। 2 होबा जोंनिया बेसेबां मोनगोन 44 मोनगोन। तो दा जों नैयाव 2 होबाय नैयावबो मा होखो जोङो 2 होबाय। 2 होनाय लोगो लोगो मा जाखो जोंनिया 44 जाबाय। तो दा नैबे 2 आगलायबाय। दा एबार जोङो पइन्टखौ लाबोबाय ना पइन्टखौ लाबोनाय लोगो लोगो नैयाव एबार जों मा होनांगोन पइन्ट होनांगोन।
थ' दा थिग बिदिनो जा फज'दों बेखौ जों दानिनि बायदि मा खालामनांगोन दाजाबलायनांगोन दाजाबलाबा जोंना बेसेबां जागोन 24 जाहैबाय एबार नै 24 जों मा सानजाबोबा जोंना 261 जागोन जों बेखौ नायलायनो नांगोन एबार थ' जोंना एक्चुअली आंना कुइसना फज'नाया मिस्टेक जादों नैबे 4 सोहा फरायसान थांमोन नैया नैबे 4 सो दङ थ' नैबे मा दङ जोंनिया 4 दं बेखौ आं दा एक्चुअली जों बे दा इफेक्ट खालामाखैमोन जेबो जिहेतु जोंनिया दासो खालामनो नागिरदोंमोन थ' आं चेन्ज खालामना लाबाय 4 थ' दा नैयाव जिहेतु जों मा होबा जों 2 4 1 मोनगोन जों अभियासलि मिथिगोन नै 1 होबा जों 1 जों नेनाय माने 2 4 1 जों 1 सानजाबबा जों बेसेबां मोनगोन 241 थ' दा नैबे मोनसेखौ 241 जाहैबाय आरोना थ' दा जोंनि एन्सारा मा जागोन एन्सारा जाबाय जोंनिया एन्सारा जाबाय 12.1 थ' बेबायदिनो दा जों नेक्स्ट कुइसनखौ जों सावरायलायनोसै थ' नेक्स्ट कुइसनखौ खालामलायनोसै आरोना थ' दा नेक्स्टआ दङ 102.01 थ' नैबे जाबाय 4 नाम्बार कुइसन थ' 4 नाम्बार कुइसना जोंनिया माबायदि दं नायदो 102.01 बेखौबो जोंनि बायदि जरा खालामदो जरा खालामबा लास्टआव 1 थाबाय 1 जों 1 सानजाबबा 1 मोनबाय थ' बेनिफ्राय नैथिं प्लास 1 दाजाबबा नैबे 2 मोनबाय एबार नैबे 0आथ' 0 जेबो भेलु गैया 0 होयोबा होजायो 2 होबाय बेबायदि थ' बेनिफ्राय नायदो दा 2 जों मा सानजाबबा जोंनिया बेखौ मोनगोन बिदिं नायदो आरोना जिहेतु जोंनिया नाय दा नैबे 2 जों नाय जायखिजाया मोनसे सानजाबबा जोंनिया नैखौ मोना थ' बेनिखाय जोंना बेखौ जोङो 01 खौ बेबायदि लाबोबाय 01 खौ लाबोनाय लोगो लोगो नै मोनसे 0 होनानै नोङो बेबायदि होनांगोन थ' बेनि उनाव जोङो मा खालामनांगोन एबार जा होबा जोंनिया 2.01 मोनगोन बेखौ नायनांगोन आरोना थ' दा जोंनिया नैयावबो 0 होबाबो नै बायदिबो बुजायनो हाया नोंथांमोनखौ दे नैयाव 0 होनाय लोगो लोगो नैयाव माने जोङो 0 जों सानजाबनांगोन माने 0 जों सानजाबनाय लोगो लोगो मा जागोन नाय 20 मा जाहैगोन जोंनिया एन्सारा 0 थ' होमबानिया नैयाव मा जागोन जोंनिया 0 होमबानिया जोङो नैखिनाखौ लाबथ'बाबो जागोन आरोना नैखिनाखौ जोङो पइन्टखौ उन होबाबो जागोन जोंनिया होमबानिया मा जागोन 2 निफ्राय 0 थांबा जोंनिया बेसेबां जागोन 0 दा नै 0 दों नै 20 खौ दाजाबबा जोंनिया बेसेबां जागोन 20 खौ दाजाबबा जोंनिया बेसेबां जागोन 20 नियानो माने नैदों जुदि जोङो 0 दाजाबोबा जों बेसेबां मोनखो 20 निखौनो मोननाय जाबाय थ' दा नैबे 201 एबार पइन्टखौ बोख्लायबाय थ' एबारनिया नैयाव 1 होनाय लोगो लोगो नैयावबो 1 होबाय अब्ला जोंनिया मा जाखो 201 मोनबाय थ' दा जोंनि एन्सारा जाबाय एन्सार उइल बि मा जागोन जोंनिया एन्सारा जागोन 10.1 थ' बेबायदिनो आरोना थ' 11 नाम्बाराव मा दङ नायदो गाहायनि माबे अनजिमाया बेजोरा अनजिमानि बर्ग दा बेजोरा अनजिमानि बर्ग होनना सोंदों आरोना थ' बेखौ आं सिम्पलि बुजायना होनोसै दा बेजोरा अनजिमानि बर्ग माबायदि जायो दा नाय बर्ग खालामबा 2 सानजाबा 4 3 बेखौ आगोलैबो नायदोंमोन जोङो 9 4 स्कुवेर बा जोंनिया मा जागोन 4 स्कुवेर बा जोंनिया मा जागोन 16 बेनिफ्राय 5 स्कुवेर खालामबा जोङो 25 मोनगोन 6 स्कुवेर खालामबा जोङो 36 मोनगोन 7 स्कुवेर खालामबा जोङो 49 मोनगोन बेनिफ्राय 8 स्कुवेर खालामबा जोङो 64 मोनगोन बेनिफ्राय 9 स्कुवेर बा जों बेसेबां मोनगोन 81 दा नाय जोंनिया बेजोरा अनजिमाया जोंनिया मा नैबे बेजोरा बेनिफ्राय नैबे बेजोरा बेनिफ्राय नैबे बेजोरा बेनिफ्राय नैबे बेजोरा दा बे बेजोरानि जोंनिया मुंसेनि जायगायाव मा दङ नाय 3 लायोबा जोंनिया 9 जायो 5 लायोबा जोंनिया 5 जायो 7 लायोबा 9 जायो 9 लायोबा 1 जायो दा जोङो मुंसेयाव 1 थायोबा 9 थायोबा आरो 5 थायोबा आरो 9 थायोबा जोंनिया बेयो माने बेजोरा अनजिमानि बर्ग जायो दा होमबा नैया नैबेनो जागोन अभियासलि जोंनिया मा दङ 169 निया 9 थायोबा जोंनिया 7 मोनगोन आरो 9 थायोबा जोंनिया 3 मोनगोन जायखिजाया 7आबो बेजोरा 3आबो बेजोरा जिहेतु होमबानिया जोंनिया बेजोरानि अनजिमानि बर्ग जाहैबाय खिन्थु दा नै मोनसेखौ लायोबा नैयाव मा दङ 2 5 6 थानाय लोगो लोगो नैया 4 जरा बेनिफ्राय 6 थाबा नैया 6 जरा बेनिफ्राय नैयाव 6 खौथ' नायखाबाय ओमफ्राय जुदि 4 थायोबाबो जोंनिया जरा जागोन नैया 4 थायोबा जोंनिया 8 मोनगोन बेनिफ्राय आरो दंबावो नामा नैया 4 थायोबा 2 मोनगोन थ' बेबायदि जोङो बेखौ मोननाय जाबाय थ' जोंना एन्सारा मा जागोन एन्सारा जागोन 169 एन्सारा 1 नैबे जागोन एन्सार उइल बि दिस वान थ' दा नेक्स्ट निखौ इरेज खालामनानै नेक्स्टखौ सावरायलायनोसै एक्सुवेलि नैबे गाहायनि माबे मुंसे थावनियाव 1 थागोन थ'
तो दा नैबे जोंनिया कुइसना आं लिरजुमाखै कुइसना 1 नाम्बाराव दङमोन ए नाम्बाराव 19 स्क्वायर 2 नाम्बाराव जोंनिया दङमोन 34 स्क्वायर बेनिफ्राय 3 नाम्बाराव दङमोन जोंनिया 18 स्क्वायर बेनिफ्राय 4 नाम्बाराव दङ जोंनिया 20 स्क्वायर दा जों मिथिगौ जोंनिया नैबेनो जाखागोन दाना मुंसेनि थावनियाव जों नायोबा नै 19 99 सानजाबा जोंनिया 1 माने गाहायनि माबे मुंसे थावनियाव 1 थागोन माने बर्ग खालामनो नालाय 99 सानजाबा निया 81 जाखायो नालाय नैबे मुंसेयाव बेनो जागोन जुदि नै मोनसेखौ लायोबा जोंनिया मा जागोन 34 नैबे 4 सानजाबा बेसेबां 6 मुंसेयाव 6 थागोन 18 बेसेबां 64 मुंसेयाव 4 थागोन 20 मा थागोन मुंसेयाव 0 थागोन तो दा जोंनि एन्सारा मा जागोन एन्सारा जागोन नै मोनसेया तो दा जों नेक्स्ट कुइसनखौ सावरायलायनोसै तो नायदो सी नाम्बाराव मा दङ नाय 18 स्क्वायर आरो 19 स्क्वायरनि गेजेराव मोनबेसे नंगुबै अनजिमा दं बेबायदि जुदि जोङो मोनबेसे नंगुबै अनजिमा नायनांगौबा जोंना नै उन्दै मोनसेदों 2 सानजाबना होबानो जाबाय 18 जों 2 सानजाबा बेसेबां मोनगोन जोङो 36 तो एन्सारा मा जागोन जोंनिया 36 जाहैगोन खोथा बुजिना नैबायदि कुइसननि माबा थायोबा जोङो नै उन्दै मोनसेजों जोङो सिम्पल 2 सानजाबना होबानो जाबाय तो बे गाहायनि माबे बर्ग अनजिमा नङा दा बर्ग अनजिमा माबे नङा होनदों आरोना तो दा जों मैयानो सावरायखादों फार्स्ट क्लासाव ना सेकेन्ड क्लासाव सावरायदोंमोन जोङो जे सेकेन्ड क्लासाव माने पार्ट 2 आव दे जोंनिया जुदि मुंसेनि जायगायाव 2 7 आरो मामोन 3 मा 8 बेखिना जुदि मुंसेनि जायगायाव थायोबा जोंनिया मा जाया बेयो बर्ग अनजिमा नङा आरोना दा नाय नैबे नंगौ 1 दङ 1 थाबा नंगौ 2 थाबा नङा 6 थाबा नंगौ 9 थाबा नङा माने नैखिनानि जायखिजाया मोनसे थायोबा नङा दा जिहेतु नैबे जोंनिया 2 दङ ना नैया 2 दङ नैया 2 थाबा जोंनिया मा जाया बेयो बर्ग जाया माने नैनि आलदा माने 1 4 6 5 9 नैखिना अनजिमा थायोबा जोंनिया बेयो बर्ग जागोन आरोना मुंसेनि जायगायाव थायोबा तो थिग बिदिनो एबार इ नाम्बारा मा जागोन 2025 = 45 जायोबा 20.25 आ जागोन बेसेबां जागोन दा नैबे बेसेबां जुदि 45 जायोबा जोंनिया नैथिं मोननै फैदोंबा जोंनिया नैबे जागोन एन्सारा मोननै फैबा जोंना नैखौ लागोन आरो जुदि मोनब्रै फैयोबा नैनि सिगाङाव फैगोन आरोना सापस नैबायदि थायोबा जुदि 0.2025 माने नैबायदि मोनब्रै जुदि नै साइडथिं मोनब्रै दावखोबोदोंबा जोङो नै मोनसे जाहैगोन नै मोनसेया दा नैया मोननैनि सायाव दंना पइन्ट नैया जेबो गैयामोन फार्स्टथे जेबो गैया बाट नैथिं मोननैनि गेजेराव पइन्ट जाबा नैबे जोंनिया मोनसेनि माबायाव जाहैयो आरोना नैबे मोननै जाबासो मोनसे नैबे मोनब्रै जाबा मोननै जाहैगोन बिदिनो 6था जाबा जोंनिया मा जाहैगोन बियो मोनथामाव जाहैगोन बेबायदि जाहैगोन आरोना तो दा नैनि एन्सारा जोंनिया नैबे जागोन 2 नाम्बार एन्सारा तो दा जोंनिया सोंथि आरो 2आ जोंनिया बेखिनियावनो जोबनाय जाबाय फोजोबनाय जाबाय आरो जोबखाबायबो जोंना तो माबाफोर जुदि कुइसन सोंनो दंबावोबा सोंनो हागोन आरोना कमेन्ट बक्सनि थ्रुजों आरो आं नोंथांमोननो जा हमवर्क होदों बेखौ एटलिस्ट खालामनो ट्राइ खालामबानो जाबाय आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालामज्लायबानो जाबाय आरोना आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला जाहाथे जोंनि चेनेलाबो एसे ग्र' जायो आरो जोंबो भिडिअ बानायनो एसे मोजां नाङो आरोना नोंथांमोननि सापर्ट मोनबाय थायोबा तो बे भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो सावरायनानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लानाय जाबाय स' गोजोनथों फरायसा नोंथांमोन बाय बाय